खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय दिनै 5 फेब्रुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साखाथिनि सुबुंफोरजों खोथा दान्थेलायनाय जानो हागौ गुबुनजों सुखुजायै जागोन गोसोखौ गोरा लाखिनांगोन। वृष राशि साना गोब्राबै बारगोन आरजिखानाय रांफोरा आखाइनिफ्राय गलांफिनगोन हानि जागोन। मिथुन राशि बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन संसारनि जेंनाया सुस्रांजागोन नखराव गोजोन थासारि फैगोन। कर्कट राशि आनजाद लिरनायनि मोजां फिथाइ मोननो हागौ बिमा बिफानो गोजोननाय होनो हागोन गाहाम सान। सिंह राशि खैफोद नुजाथिनो हागौ गुलाय गुजाय साननायजों समा बारलांगोन जेबो खामानि मावफुंनो हानाय नङा। कन्या राशि बायदि खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंग्लिनाय मोनगोन जानो लोंनो सम मोनै जागोन देहा गेरेबगोन। तुला राशि थांखियाव सौहैनो हागोन साननाय हनायाव जाफुंसारनाय मोनगोन साना गाहामैनो बारलांगोन। वृश्चिक राशि समा जेथो गोनां जागोन जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन उदैनि जेंना नुजाथिनो हागौ। धनु राशि जिउआ जौगानायनि लामायाव फैगोन थांखि लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। मकर राशि मावनाय खामानिया आद्रा थागोन जेंनाजों मोगा मोगि जानांगोन गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। कुम्भ राशि थांखियाव सौहैनायनि लामा नुजाथिगोन समा खाबु गोनां जागोन गोजोन सान। मीन राशि मोजां लोगो मोनगोन लोगोजों गोजोननि सम बारहोहरनो हागोन गोसोआ गोजोनग्लायगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बिनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।